जोङो थांनाय 6 नभेम्बरनिफ्राय अर्थात जोङो प्राय 14 नभेम्बरसिम जोङो गोदान दिल्लीयाव थांदोंमोन आरो बेखौबो जोंहा बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारानो दैथायहरदों। जों गासै 25 सा जोङो माखासे एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा दङ आरो जोंहा बिसेसकै बेवहाय माखासे गोरों सुबुंफोर बेवहाय लांदों, फोरोंगिरिफोरखौबो लांदों आरो जोंनि बे हान्जाखौ दैदेनदोंमोन गाहायै जोंहा डक्टर अजित बर' सारा, बिथाङा गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा सासे एसिस्टेन्ट प्रफेसार, बिथाङा क'क्राझार ल' कलेजनि खोरोमदाव औवारि, बिथांमोननि दैदेननायाव जों थांदों आरो बेवहाय थांनानै जों नुहैबाय जे दिल्लीनि जि मोनसे सोलोंथायारि जि आबहावा आथिखालाव बियो जोबोद गोजौ थाखोनि जादों आरो जोङो बेवहाय थांनानै जोङो गासै गंबासो जों फरायसालियाव हाबैदों, जेरावनाखि फरायसानि अनजिमाया 5,000, 3,000, 4,000 बेबायदि फरायसालियाव जों हाबैदों आरो बिथांमोननिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिना मोन्दों। बिथांमोननियाबो जाबाय माने आगोलाव 2016 मायथाइनि सिगाङाव दिल्लीनि जेनोखि बिजोंनि फरायसालिफोर बिसोर एखेबारे मोजां नङामोन सरकारि फरायसालिफोरनि अबस्थाया। दा जोंनो मिथिहोनाय बायदिबा जे 2016 मायथाइनि उनाव जेब्लानाखि केजरिवाल सरकार फैबाय आरो लोगोसे बिथांमोननि लेङाइ माने गिबि मन्थ्रि मनीष सिसोदिया बिथांमोना फैनायनि उनाव दिनै दिल्लीनि जेनोखि फरायसालिफोरनि अबस्थाया ओरैबादि जौगाबाय। दिनैहाय बिथांमोननि फरायसालिफ्रा बिजोंनि फरायसालिया जाय बिजोंनि फरायसालियाव हिन्दी फोरोंनाय जायो, जाय बिजोंनि फरायसालियाव इंराजिखौ गुरुत्त होनाय जादों बिथांमोनाबो। दा बेवहाय माने प्राइभेट मिडियामनि स्कुलफोरखौ इंराजिफोरखौ दिनै बिथांमोना धाक्का होनो हादों। थारमाने आं बुंदों धाक्का माने सौदाव होनो हादों। दिनै बेवहाय माने जायफोरनाखि प्राइभेट बिजोंनि फरायसालि बिथांमोना दिनै साननो गोनां जादों जे जोंनि बिजोंनि फरायसालिखौ प्राइभेट बिजोंनि फरायसालिखौ लाखिनो हागोन ना हाया। बे रोखोमनि मोनसे सोलायनायखौ लाबोदों। फरायसालिनि जेनोखि इनफ्रास्ट्राक्चार बेखौ जों नायदों, जोबोद गोजौ थाखोनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव, प्रिन्सिपालफोरनि गेजेराव आरो लोगोसे एसएमसिफोरनि गेजेराव जि मोनसे मोजां थासारि आसुरित जों नांबोदों बेखौ नुनानै जे बिथांमोना थारैनो माने सरकारनि जि गोसो जेनोखि सरकारजों लोगोसे जायफोरनाखि सरकारि मावख'गोराफोर थायो बिथांमोननि माइन्डसेट, बे माइन्डसेटआ मा रोखोमनि खामानि होदों जों बेवहाय थांनानै नुहैदों आरो दा बेखायनो जोंहा मोनसे बिसास फैदों जोंनि बिटिआरआवबो। जों जाय खामानिखौ दिल्लीयाव मोनसे समाव बिथांमोनाबो साननो गोनां जादोंमोन जे हिन्दी मिडियामनि फरायसालिया थागोन ना थाया, सरकारि मिडियाम फरायसालिया थागोन ना थाया, दिनै बेबायदि फरायसालिफ्रा प्राइभेट बिजोंनि फरायसालिफोरजों चेलेन्ज नांनो हादों, चेलेन्ज होनो हादों। बे अत्यन्त जोंनि थाखाय मोनसे माने बाख्नायथाव मोजां मोनसे सिन होननानै जों सानदों आरो जोंबो बेखौ खालामनो हागोन। We can do it जोंहा मोनसे फोथायनाय फैदों। आं गिबियावनो साबायखर बावबाय। नंगौ, जोङो दिनै बे गोजोन फुंबिलि समाव दिनैनि गोथार सानाव 70थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान 16 नभेम्बर बेखौ खुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जों अदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो नैबे अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' सोरबां सुबुं बिहुराम बर' भबनाव बिनि लांगोनायाव जों खुंबाय गाजा गोमजायै आरो रायजोफ्राबो जोंखौ मदद होदों। दिनै अदालगुरि हालामनि साफ्रोमबो मेलेमजिबि, हारि अनफावरि आरो थुनलाइ सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो लोगोसे आं जोबोद गोजोननाय मोन्दों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी बिथांबो जोंजों दिनै सम गैयाबा बाहागो लाफैदों। आरोबाव रंजाखांनाय मोनबावदों, अराय सम साबायखर बावनो लुगैबावदों। जोंहा मोनसे समनि नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि आरो आथिखालाव निउ इडुकेसन पलिसि एक्सपार्ट ड्राफ्टिं कमिटिनि सोद्रोमा गोख्रोंहै आरो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि, जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनिबो बोसोनगिरि मानिजाथाव सिबिजाथाव नीलकान्त गयारि बिथां आंजों खाथियावनो दङ। आं बिथांमोननि साबायखर बावनायजों लोगोसे दिनै बाहागो लानाय साफ्रोमबोनिसिम साबायखर बावदों। आरोबाव जायफोर थुनलाइखौ सिबियारि बा मोजां मोनग्रा अदालगुरि हालामनि गोबां मेलेमजिबिफोर दङ, दिनै समजों मोनफैस्लाबनो हायाखै बिथांमोना, होमब्लाबो आं बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों। दा नैबे जोंनि 70थि 16 नभेम्बर माने बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिनायाव माने बेखौ जायफोर खोनाबाय बा जोंनि बे थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायखौ खोनादों, मिथिगौ, दा बिथांमोनाबो जाहाथे
जोंनि बे थुनलाइ आफाद जौगानाय बा राव हारिमुखौ जौगानायाव जिखुनु उफायै मेलेमै राङै बा गावनि एक्टिभिटिस देहायै मोदोमै हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिदों दिनैनि गेजेरजों आरो बिथांमोनहा इयुनाव माने थुनलाइ आफादजों लोब्बा होफानानै बर' माहारिनि बिश्व दरबाराव मुंदांखा खालामलांनायाव हेफाजाब होगोन बर' राव थुनलाइ गोजौ जौनायाव हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथिदों।